होमब्ला आंखौ लादोना दुरबल हेलौ लोगोफोर, आरोबाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान मिउजिक भिडिअ'नि जासिम नाय, होमबासो मिथिगोन माबे चेनेलाव होदों। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलाङो। बिथांमोना बे समखौ रिलिज खालामबाय, नोंथांमोना नायनो हासिगोन। लिंकखौ डिस्क्रिप्शन बक्सआव होनानै दोनदों, नोंथांमोना डिस्क्रिप्शन बक्सआव थांनानै नायनो हागोन। भिडिअ'खौ नायखांबायबा माबायदि मोनदों कमेन्ट खालाम, आरो बेफोरबायदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन, मानोना आं बेबायदिनो बर' फिल्म आरो बर' मिउजिक भिडिअ'नि सोमोन्दै निउस लानानै फैयो।